एसे बेदर आग्लायनायफोरखौ जानो मानसि रायनायाव दिनै हेलौ लोगोफोर आंनि दादु सरगियारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बराय हरनाय जाबाय दिनैनि भिडिअआ माबादि जायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो जोबजासिम थौदो हाबायाव थांनो ओंखारदो लोगोफोर आलासिनि हाबायाव जोंहा मादारनि बिनानावनि फिसाजोनि हाबा आरो माने आंनि सिस्टारनि हाबा बेयाव थांनायदो देलायनायानो देलायनाय सिख्ला गोरलैबायसा इस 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 बुरैखौलाय खाफालाव साइनबर्ड थाखानायखौलाय सोर नायगोनलै हाबायाव देलायबानो हाबायाव थांनोनो इमान तालि थफ्ला लानांगोन ना नोंबा हले खैना दोननो थांनायनि टारगेट लाखादो नोंनिया मत्लबा इनोखा माथो थाङा होनसोदों नोंलाय खैना दोननो थाङा होननानै थांनाय जाबा गानलांबाय गोजानाव गाननो थाखाय ड्रेस लाबाय बिदसं बबा रुम भारा लाना थांनायसो जाहैगोन गोजां बोथोरनि दिन नङा होमबा थफ्ला थफ्लि लानो फाय माखारै फैदा आं नेबाय थाना लादो खिन्थु नै जोंहा हाबा जानो थांनो ताला बन्द मारिबाय तालाया मारिबाय बिथोराव दोन एसेनो खालामफागोनबा नोङो बेखौ मारि खिथावनि लेवनि नों गारियाव हाबैग्रो थांसै लोगोफोर हाबा जानो दिनै फैनाय जायोना जाया मिथिला आरो थांबाय हाबा जानो लोगोफोर मा मा मोनजायो मा मा बेदर दङ हाबायाव थांबासो मिथिगोन आरो हाबायावनो मोनजालाया जाबाय मा मोनजायो थांसै हांसो बा अमा आरो दा हाबायाव थांनानै जाहैनांगोन ना हाबायाव थांनानै लाइन मारिबानो जाबाय सिख्ला माबा सेंग्राफोर नायनानै मोजां आंखौसो लाइन मारि जानो गियो गियाखै आं मारिनोसो होदो नोंखौ मारिगोन दे होमबा नों खेबबाय थाबानो जाबाय दे दानि भिडिअ खालामदों नै सानजुमा खैना गोदाना मेरिना हरनो खनसे नै जोंहानि बाजैया बाजैना हर नै ब्लगाव होननाय दां नै फैसा जोंहानि गेदेरफोर मा मा खालामजोबदो गेदेरफोरा बहासो खालामजोबदों नायफबला माथारखि नै जोंहानि फिसाजो सानैया माइदाफोरनिबा abu buat apa ya anda lemon itu mana? Mana itu mana?
Hey, Pemino. Ketukannya ramah ada, mohonnya mahiabe, nah, oh. लोगोफोर थांफ्ला थुमफ्ला बिब'फोरलै आंनि नै आंनि बिब'खौ जायो बिसोरो सब गायदे गुयदे थांफ्ला थुमफ्ला दे मिनि खुगाफोरखौ गुवार गुवार सिना मिनि हो जोंहा गुमै नोंनिया आं साबस्क्राइब खालामगोन दे 100 थाखा होनांगोन जागोन ओमफ्राय गुमै नोंनिया मायावमोन मावनाया मा डिपार्टमेन्ट नोंनिया दे खना मायावमोन ना हाबा जानो फैदो दिनै ना नोंनिया मा डिपार्टमेन्टमोन स्पेसियेलि लोगो हमैथों आं नोंनो दे खोन्थागोन दे नैबो जा गुमै नैबो भागिन मिनिनानै खनसे ओइनो खासे आरो इबो गुमै हाय होननाय खनसे हाय होनना हो भिडिअसो भिडिअनिफ्राय दानगोन आं बोरो बाजै आब' हिन्जाव Nei, bigumay bibnang. Itu aktor gazel. Ma film ni aktor sendiri ke? Hai. Hai mana gitu sih? Berinai. Saya bisa di kanai bibnang. Senyap ini bener. Ini pun sudah lima kali. Rang lah ya. Kena kamu cengeng mundur cengeng. Jangan di sana. Kamu nukawai utuh. Oh, nih saya mau Rangapara dong Rangapara. Acha. Rangapara bapak dan apa itu aku. Orin mama menjaga mama menengke. Ya aku mau tahu aku. Mau jadi apa sama gimana? Manas nih bustu ke. Menleng naik bah. Menleng naik. Acha. So emang kita apa itu? Baksa porter tau. Nih sih aku mau lem jaga sih nih ya. Eh kamu dah kisah tanah ini. Mulik kamu tuh ini ya. मुलि apa नांगौमोन दासान्दि मोनथ'वाखै गैया Bakaran. Jangan nang deh. Hello. Logoper.
जोंहा थांलायनोसै आग्लाय फाग्लाय जानो मैया हाबामोन आरो दिनै हाबानि नेक्स्ट दिना जों थांलायनोसै बेदर आग्लायनायफोरखौ जानो मानसि रायनायाव दिनै जि मोनजायो जाना फैलायनोसै बुगा जोब्बाय एकदम बुगा जोब्बाय ओंखामफ्रा जायै जायै मानो मोनफैलायसै दा जाबायनो होसो बोलायबाय लोगोफोर आग्लायनाय जानो गारि फिसा लाना फैदो आग्लायनाय जानो नै थरि थरि आग्लायनाय जाग्राफोर हाबानि आग्लायनाय जानो फैलायबा आग्लायनाय जाग्राफोरखौ बुदब मानसिफोरखौ खोथिजोबनोसै जानि बंफफोरखौ भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर